खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ दैबानायाव जिउ गोमाजानाय नखरनो गिबि मन्थ्रिया 4 लाख रां फोसावबाय। 2014 निफ्रायनो आसामा दैबानानि थाखाय मिरुनिफ्राय फान्ड मोनाखै। चन्द्रकान्त टेराङा ASDC नि गोदान आफादगिरि जाबाय। दुधनै हालामनि माखासे गामिफोरा दैनि सिङाव। उनसुमै खुंगुर बर'आ बुंदों गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो NDFB नि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानांनाया दुखुनांथाव। चिराङाव आयेन बेरेखा हाथियार बुरखांदों। दानिया आबुं रादाब। रायजोआव गिख्रंथाव दैबानाजों जिउ गोमानांनाय नखरफोरनो 4 लाख रां खहा सुफुंनो होनो फोसावबाय आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल, मन्थ्रि केशव महन्त आरो पीयूष हाजरिकामोना मरिगावआव दैबाना आरो बेजों भुगिनांनायफोरनि खौरां लाहैनाय समाव दैबानाजों जिउ गोमाजानाय नखरफोरनो 4 लाख रां खहा सुफुंनाय होगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि आसामाव देग्लायनि दैबानाजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा सा 84 जाबाय होननानै आसाम स्टेट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटि ASDMA आ रबिबारखालि फोसावदों। बेखौबो मख'नो गोनांदि देग्लायनि दैबानाजों रायजो नाङै 1,15,000 हेक्टरनिबो बांसिन ओनसोला दै सिङाव गोदोनानै थानायजों लोगोसे 25 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा भुगिनांदों आरो हालाय-हाफाय जानांदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला रायजो नाङै दासिमबो मोन 591 रैखाथि बादायाव भुगिनांनाय सुबुंफोरा थानो गोनां जादों। ओरैहाय काजिरङा हायुङारि पार्कआव देग्लायनि दैबानाजों मानै गान्दाखौ लाफानानै 110 निबो बांसिन जुनारफोरा थैनांबाय। आसामनि दैबानानि जेंनाया मोनसे हादोरनि जेंना। नाथाय थांनाय 2014 मायथाइनिफ्रायनो दैबाना होबथानाय आरो दैबानाजों भुगिनांनायफोरनि अनसुंथाइनि थाखाय आसाम सोरखारा 1 रांनिबो जर'खा पेकेजखौ मिरुनिफ्राय मोननो हायाखै। RTI नि फिन्नाय होनाय बे बाथ्राखौ फोसावनो गोनां जादों आसाम सोरखारनि रेभिनिउ आरो डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाना। बबेखानि आसामनि दैबानानि थाखाय मिरुआ डिजास्टार मेनेजमेन्टनो जाखिनि फान्ड हरदों बेफोर गासैबो मोनखानो गोनां प्राइमारि फान्ड होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि सा सानजानि रायजोफोरनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ सिगाङावनो दैबानानि थाखाय 2,350 कौटि रां जर'खा पेकेज फोसावदोंमोन। बेनिनो 250 कौटि रांखौ आसामनो गोख्रै दिहुननानै हरनोबो खोथा होदोंमोन। नाथाय बे रांखौ आसाम सोरखारा दासिमबो मोननो हायाखै होननानैबो सुलुङाव मिथिनो मोन्दों। हादोरारि जिल्लानि गोहोगोरासिन आन्सलिक दोलो अट'नमास स्टेट डिमान्ड कमिटि सुंद'यै ASDC नि गोदान आफादगिरि मासि आजावबाय बारग' MLA चन्द्रकान्त टेराङा। मख'नो गोनांदि कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं आरो डिमा हासाव जिल्लानि गोहोगोरासिन आन्सलिक दोलो ASDC आ 1991 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम 2 MP आरो 12 MLA फोरखौ सायख'नानै हरनो हाबाय। ASDC नि नाजाथाबनायावनो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल आरो डिमा हासाव अट'नमास काउन्सिलखौ सोरजिनो हादों। बबेखानि चन्द्रकान्त टेरां आरो बारग' MP आरो बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा जयन्त रंपिनि दैदेननायाव ASDC आ खनसेबाव गोख्रों जाफिनगोन होननानै दोलोआ गोख्रों फोथायनाय लादों होननानै मिथिनो हानाय जादों। थाद'नाय गैयै जे अखा हाबाय थानायनि जुनै दिनै हर समाव हरखाबै कृष्णा आरो दुधनै दैमानि दैया माथावरिनि साहाजों बोहैनानै गवालपारा जिल्लानि माखासे गामिफोरखौ दुबैजोबदों। गिख्रंथाव कर'ना भाइरास एबा COVID-19 नि दुंखावनाय थासारि समाव बेबायदि हरखाबै दै लोमसावनाया ओनसोलनाङैनो दुखुनांथाव थासारि सोमजिहोदों आरो ओनसोलनि रायजोफोरखौ हालाय-हाफाय खालामदों होननानै गवालपारानि खौरांगिरि बुद्धदेब काकायरा जोंनिसिम खौरां हरदों। सरकारजों गोजोन गोरोबथा खालामनायनि उनावबो NDFB नि दैदेनगिरिफोरा फिन जोबथेसालियाव थानो गोनां जानाया दुखुनांथाव। जानो हागौ गोजोन गोरोबथा खालामनाय समाव माबा नङा माबा गोरोन्थि जादों। आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ आं खावलायो जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामो। बाक्सा जिल्लानि अदालबारियाव खुंनाय मोनसे फोसावदिंनाय मेलाव 24 नं मुसलपुर बियाबनि BPF नि बिजाथि बारग' EM आरो मुसलपुर ब्लक BPF नि आफादगिरि उनसुमै खुंगुर बर'आ फोरमायो। बे मेलावनो UPPL AGP अबर सुरक्षा
कमिटिनिफ्राय 300निबो बांसिन सोद्रोमाफोरा BPF आव हाबफैयो। बबेखानि BTC बिसायख'थियाव BPF दोलोआनो देरहानानै फिन सोरखार दागोन होननानैबो दाबि दैखांदों उनसुमै खुंगुर बर'आ। उनसुमै खुंगुर बर'नि आफाद सामलायनायाव खुंफुंजानाय बे जयनिं जथुमाव फारियै बाहागो लादोंमोन सापागुरिनि MLA थानेश्वर बसुमतारी, बरमानि MLA मनेश्वर ब्रह्म, आगुनि MLA हितेश बसुमतारी, ट्राइबेल संघनि आगुनि गाहाय नेहाथारि थानेश्वर बर' आरो हानजानि गोबां दैदेनगिरिफोरा। चिरां पुलिसा गोख्रों अपारेशन खालामनानै रबिबारखालि बिजनी पुलिस थानानि बेन्दोंआव गंसे आयेन बेरेखा हाथियार आरो माखासे गोग्गो गुलिफोरखौ बोखांनो हायो। प्लास्टिकजों फानफ्रेनानै हा सिङाव फबना दोननाय थासारियाव बुरखांनो हानाय हाथियारखौ HK-33 राइफल होननानै पुलिसा बुंदों। मख'नो गोनांदि रबिबारखालिनो BTCनि सिङाव थानाय मोनब्रैबो जिल्लायाव पुलिसा अपारेशन खालामना आयेन बेरेखा हाथियारफोर बोखांनो हानाय जाथाया बयखौबो सोमोनांहोदों। आसाम पुलिसनि रिपर्ट बायदियै बे साननैसोआवनो आसाम पुलिसा BTC ओनसोलनिफ्राय आयेन बेरेखा गं 5 AK-47 राइफल, गंनै AK-56 राइफल, गंनै HK-33 राइफल, गंसे M16 राइफल, गंथाम 9mm पिस्तल आरो माखासे गोग्गो गुलिफोरखौ बोखांनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।